Tadi harimu bagai macam sana. बैसागो नांदों गोसोआ बारनो गोसो जादों आइ मिनिनो हायो बिदि आया माथो लाइभसो बाव बैसागोआथ' खाथि सफैसिगोन बेनि बागै सुंद'यै मा बुंनो सानो नों बैसागो रंजानाय बैसागोआथ' एबार जागोन देखायदों थांनाय बोसोरावथ' लकडाउन जाबाय दा एसे साखाफारा जाना दंखायो रंजानो थाखाय गामसाबो दाहोखाबाय आरो आर'नाइबो बायना दोनखाबाय टेनसन गैया नोंथाङा माबायदि रंजागोन आङो एसे दाउस्रि देलायफोरबो मोसानो सानदों एबार ओमफ्राय बिथांखौ सोंदो बिथाङा मा मोसानो आं मा होनगोन जाबाय एबार बिथां केन्डेलानाव मोननैसो सोंथि सोंगोन नोंथाङा बैसागो बोथोराव माबायदि रंजानो सानदों एबारनियाव थांनाय बोसोराव रंजानो सानब्लाबो रंजानो हायैखाय एबार आं थांनायनिख्रुइ 3 गुन 4 गुन सायाव गोसो जादों बेनो आरो मोजां साननाया दे गोजोनबाय